आसाम हादोरसानि गिबिसिन गिबि मन्थ्रि आरो आसामनि गेजेराव रायजो राजानि थाखाय मुंदांखा जायनि थाखाय बिथांखौ लकप्रिय होननानै बुङो। बर'आव बुंगोन लक माने सुबुं, प्रिय माने सुबुंनि आंगो, माने रायजो राजाफोरनि आंगो जाय चिफ मिनिस्टार बिथांनि मुङाव भारत सरकारा भारत रत्न बान्थाबो होदों आरो बिथांनि मुङावनो आसामा दिनैनिफ्राय 68 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे फुटबल खेलाखौ स्टेट लेभेलनि होबोगासिनो दङ आरो बिथांनिनो मोनसे 68थि फुटबल मोनसे कम्पिटिसन जानो थांगासिनो दङ लक्ष्मीनाथ बरदलै बिथांनि मुङाव। गतिके मोनसे गोग्गाथावना बाथ्राया जादों आसामनि बयनिख्रुइबो जौगायैसिन मोनसे हालाम जायखौ जोङो थाइखाजरा VCDC होननानै बुङो। बे हालाम बायदियावहाय बे हालामनि जोंनि जोहोलावजोफोरखौ गेलेमु बिफानावहाय जौगाहोनायनि थांखिजों बा बे हालामनि इन्टारेस्टेड सेंग्रा सिख्लाफोरखौ प्रफेसनेलि गेलेमु बिफानावहाय थावनि होनायनि बिथिंजों बा मिजिंजों मोनद' खेलाखौ बेवहाय गेलेनायनि थाखाय थांखि लादों। बेखौ आं सरकारनि जानानै एबा आं बे 14 नं चिरां दुवार कनस्टिटिउन्सनि सासे बियाबनि सासे MCLA हिसाबै आं बरायदों आरो खोब गोजोननाय मोन्दों। खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो खस्थ'नि फिथाइया गोदै होननाय मोनसे बाथ्रा थायो। बेखौ जोङो साक्सेसफुल खालामनानै जोंनि हालामखौ जौगाहोनायनि मिजिंजों, जेराव जोंनि BTR सरकाराबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गेलेमु बिफानखौ खोब गुरुत्त होदों। नंखायनो जोंनि हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा प्रफेसनेलि बे बिथिङाव आवगायलांनो हायो बा हाथों होननाय मिजिंजों जों बेवहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ सोरबा व्यक्तिनि इनिसियेटिभ होननानै जों बुंनो नागिरा। बेखौ स्टेट गभर्नमेन्टनि जाय माने बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा दायित्व होदोंमोन, बे दायित्व होनाय बिथांमोननिफ्रायनो जेरावहाय बे हालामा फुटबल फिल्डआ थाइखाजराफोरनि बे राइन' क्लाबनि फुटबल फिल्डआ खोब फेमास जोंनि लवार आसामाव, जायनि जाहोनाव आरो बिनि थासारिया मोजां, इनभाइरनमेन्टआ मोजांखाय, बिनि नेचारा माने मिथिंगायारि बिथिङा मोजांखाय बेखौनो सायख'नानै बेवहाय हरनाय जादों आरो बेवहाय जों लकेल मानसिफोर हिसाबै जोंनि इयुथफ्रा राइन' क्लाबनि दैदेननायाव बेखौ मोनसे मावफुंनो थाखाय मावफुं आफाद मोनसे दाना होफैदों। बिथोन होथ'वाखै, अब्लाबो मोनसे बाथ्राया रोखा, जोंनिफ्राय रायजो सभानिफ्राय सासे मोनगोना बे 100 जौखोन्दो जानानै दङ। गुनुक गानाक गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंलाबायनायखौ आं खोनागासिनो दङ। खिन्थु रायमना नेसनेल पार्कआ बर'नि इक'नमिनि मोनसे बेकबन जानानै फैगासिनो दङ आरो बर' हारिया थांनानै थागोन बे हालामनि मिथिंगाखौ जों फोथांना लाखिनो हायोब्लासो। आरो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा रायमना रिजार्भ एरियाखौ नेसनेल पार्क हिसाबै जोङो दिनै थांनाय बोसोरसेयावहाय जों डिक्लेयार खालामनो हादों बा जों बेखौ मोननो हादों। आरो बेखौ रैखाथि होनायनि थाखाय जोंनि फरेस्ट बिफाननि साफ्रोमबो साख्रियाल बिथांमोना बा जोंनि सोद्रोमाफोरा गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय माखासे NGOनि जोंनि सोद्रोमाफोर दङ जायखौ जोङो बाख्नायनांगोन। दानिया बाथ्राया जादों पलिटिकेलि माखासे इनस्टिगेट खालामनानै बे हाग्राखौ धंस' खालामनायनि बिथिंजों गोबां राजखान्थिगिरिफ्रा, आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै, प्रयजन जायोबा समाव बुङो बे प्रमद बर'नि हाग्रा नङा, हा नङा, बेयो जोंनिसो होननानै मोनसेल' पलिटिकेल हान्जा नङा दे, गोबां पलिटिकेल हान्जाया बुंनानै जोंनि एगेन्स्टै बा UPPL सरकारनि एगेन्स्टै इनस्टिगेट खालामनानै हाग्रा दाननायनि थाखाय मानसिफोरखौ थुलुंगाबोगासिनो दङ। थामहिनबा जों जोंनि हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय माखासे फलानफ्रा माने राजखान्थिनि फलानफ्रा नाजादों। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ सांग्रां जानायनि थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायबाय। बाथ्राया जादों जाय दायनिगिरि बे साजा मोनखागोन, जों बेखौ निमाहा होआ। आरो नेसनेल पार्कनि सिङावहाय माबायदि एक्सन लानो हायो बेखौ जों साफ्रोमबो मिथिगौ आरो नोंथांमोना जोंनिख्रुइ बांसिन मिथिगौ। बेखायनो आं बुंदों दाखालिनि घटनाजों जाय 10 सा मानसिया इनभल्भ जानानै दङ, बे 10 सानि सायाव जोङो गिदिर केस जाबसिननानै होबाय, बिसोरखौ जों निमाहा होनाय जानाय।